खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 6 आगस्ट 2025 मायथाइ एबा 20 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनैनि जागायनाया थुलुंगानायजों जागोन। खामानियाव दावगानाय फैगोन आरो गोदान खाबुफोर फैनो हागौ। मोनसे बिथांखियाव जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउआव आंगोथिया बांगोन। फालांगियाव मुलाम्फानि नेरसोनफोर दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृषभ राशि। दिनै गावनि बिबुंथिखौ सामलायबाय था। राङारि थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। खामानिनि जायगायाव मोनसे नारसिननाय थासारि जानो हागौ। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। गावनि जाग्रा आदाराव सांग्रां जा। गावखौ फोथायनायजों नोंथाङा गोब्राबथिफोरखौ बारग'गोन। गारि सालायनाय समाव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों बादामनि गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि गावखौ फोथायनाया थिखिनियाव थागोन। नोंथाङा सोरजिलु हाबायाव जाफुंसार जानो हागौ। नोंथाङा मोनसे गोनांथार हाबायाव सासे रोंग'थि गोनां सुबुंनि हेफाजाबनिफ्राय मुलाम्फा जागोन। नखरारि आबहावाया गोजोनथाव जागोन। बे साना फरायसाफोरनि थाखाय साबजाथाव। खरसाखौ सामलाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। कर्क राशि। आथिखालाव मोनसे गोदान सानस्रिया जिउआव मोजां सोलायनाय लाबोनो हागौ। हाबा जानाय जिउआव गोदै फैगोन। दावबायनायनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनाया गोसोआव गोजोन लाबोगोन। फालांगियाव मुलाम्फानि खाबु दं। नोंथाङा सानसे गोहोगोनां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों मुक्तानि गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना गावखौ नायबिजिरनायनि सान। नोंथांनि सिगांनि थिरांथाफोरखौ नायफिन। नोंथांनि जिउ राहायाव सोलायनायनि नेरसोनफोर दं। गोजाम खामानिफोरा आबुं जागोन। सावस्रियाव जौगानायखौ नुनो मोनगोन। नोंथाङा नखरनि बिबानफोरखौ मोजाङै मावफुंगोन। माखासे मोजां खौरां मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों हालदै गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि खस्थ'आ फिथाय होगोन। खामानियाव मासि जौगानाया जाथावना। सासे गागि सुबुंजों लोगो हमनाया मुलाम्फा गोनां जागोन। समाजारि हाबायाव गोसो जानाया बांगोन। फरायसाफोरा गावसोर लुबैनाय जाफुंसारनायखौ मोननो हागौ। सावस्रियाव एसे सोलाय-सोल' जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै खामानियाव दिदोमथि फैगोन। गोसोआरि गोजोनआ देरहागोन। गोदान खाबुफोर सोमजिनो हागौ। गथ'फोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। जाफुंसारनाया बाहागोआरि हाबाफारिफोराव फैगोन। थाबथानाय हाबाफोराव दावगानाय जागोन। आयेनारि आयदाफोराव रेहाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रांनि निला गाब। वृश्चिक राशि। दिनै राङारि मुलाम्फानि इसारा नुनो मोनदों। गोदान खामानि जागायजेननायनि थाखाय बेयो मोनसे मोजां सम। गावखौ फोथायनाया बांगोन। धोरोमारि हाबाफारिफोराव गोसो जानाया थागोन। नखराव अननाय आरो हेफाजाब होनाया थागोन। दावबायनायनि इसारा दं। खरसानि सायाव एसे नोजोर हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों चकलेट गाब।
धनु राशि, दिनैनि साना मोनसे मुखुब सान जानो हागौ, नाथाय फिथाइया मोजां जागोन। नोंथाङा खामानियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नखरारि आयदाफोराव बुजिलायनायखौ दिन्थि। नाङै नांलायनायफोरनिफ्राय गोजानाव था। सावस्रिखौ लानानै सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों हालदै गाब। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि जिउ राहायाव गोदान थांखिफोरा नोंथांनि लामायाव फैनो हागौ। रांखान्थियारि दिदोमथिया बांगोन। जुलियारि जिउआव गोजोननाय फैगोन। नोंथाङा गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लानाया बांगोन। दावबायनायनि खाबुफोर दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों स्टिलनि गाब। कुम्भ राशि, दिनै गावखौ बिजिरनायनि सम। मोनसे गोनांथार थिरांथायाव नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। नोंथांनि साख्रियाव मासि जौगानायनि खाबु दं। सावस्रिया मोजां जागोन। सोमोन्दोआव रोखाथि लाखि। आयनि गोदान फुंखा सोमजिनो हागौ। सासे गोजाम लोगोजों सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें हाथफ्ला गाब। मीन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे थुलुंगायारि सान जागोन। धोरोमारि सानथौनि फारसे गोसो जानाया बांगोन। खामानि मावथायाव बिथांखिफोरखौ मावफुंनाय जागोन। गोजाम दाहारफोरनिफ्राय रेहाय मोननो हागोन। नखरारि जिउआ गोजोनै थागोन। फरायसा समाजा जाफुंसार जागोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।